88थि थैनाय सान गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि दिनैहाय बे काजिगावआव बेखौ खुंनाय जादों। बेयाव फैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। बर' फिसा हिसाबै सासे गुरुदेव कालीचरणनि बिथांनि होलांनाय बिहोमा, बिथांनि सान्थौ सानस्रि, बिथाङा सासे जिहेतु समाज सिबियारि, समाज संस्कारक आरो हारिखौ गोजोर खालामनायनि थाखाय जिफोर हाबा मावलांदों, दा बिथांनिसिम खेरलेबसे जोंनि सिबिनाय, जोंनि खुलुमनाय, मान होनाय बेखौ निस्सय साफ्रोमबो बर' फिसाया निस्सय होनो लुबैयो। आरो बेबायदिनो आंबो दिनैहाय बेयाव फैनानै गावखौनो जोबोद गोग्गानाय मोनदों। मानोना गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बिथाङा धोरोम फोसावारि, ब्रह्म धोरोम फोसावग्रा बिदि हयथ' बिदिल' नङा। मानोना मोनसे समाव बर' हारिया मोनसे आन्दायनाय बायदि थासारियाव निस्सय दंमोन। जों हारिखौनो मोनसे दिग गैयै थासारि बायदियाव जों दंमोन। आरो बे हारिखौ दिनै मोनसे दिग निस्सय होफिनदों। रांखान्थि बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव, राजखान्थि बिथिङाव गोजोर नङाब्ला मोनसे हारिया जे थांनानै थानो हाया। आरो हारिनि राव आरो हारिमुवा माला गोजोर जायो? जेला बे हारिनि हारिमुखौ लाखिनो थाखाय अबंलावरिनिबो मोनसे हेफाजाब निस्सय नांगौ। आरो बे अबंलावरिखौ हेफाजाब लानांगौब्ला मोनसे बिजों नांगौ, बिजों। आरो बे बिजोंआनो जाहैबाय ब्रह्म धोरोम। आरो बेखायनो बै समाव नैबे ओनसोलाव जे लामा आन्दायनाय जोंनि बर' फिसाफोरखौ लामा दिन्थिनो थाखाय बिथाङा ब्रह्म धोरोमनि गेजेरजों हारिखौ रैखाथि गोनां, हारिनि मोनसे आन्दायनाय थासारिनिफ्राय मोनसे सोरां लामाखौ बिथाङा दिन्थिदोंमोन। बेनिखायनो दिनै बिथांनि 88थि थैनाय सानाव फैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बे गुरुदेबनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय निस्सय हरदों। दिनै दानि इयुन सोलोंसा बिथांमोनहा दिनै बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ हारियाव लाखिलांबाय थानांगौनि थाखाय, आरो हारिल' नङा, जोंनि खाथि खाला साखाथियाव थानाय हारि माहारिजों लोगोसे जोंनि सारा आसाम, सारा भारत आरो सारा बुहुमाव दिनै गोजोर खालामनो थाखाय बेयाव स्कुल गायसननानै, फरायसालि गायसननानै फरायसाफोरखौ गियान होलांनाय, बेयो थारैनो जोबोद बाख्नायथाव बाथ्रा। बेनिखायनो दिनै बे काजिगाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनिनो जोनोमनि मोनसे ओनसोल, बे पर्बतजरा, बे पर्बतजरायाव फैनानै आं गावखौ जोबोद गोजोननायजों लोगोसे देरगानाय मोनदों। नोंथाङा सासे नार्स ANM GNM जानो गोसो दं नामा? नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा? नोंथाङा जुदि नार्स ANM GNM लेबरेटरि टेक्निशियान जानो गोसो दंब्ला थाबैनो डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनदो। बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर थावनि मसलपुर SP मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आर्ट्स, कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय HS थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरि टेक्निशियान TLM आरो नार्सनि प्रेक्टिकेल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाइ होनाय जायो। बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं। बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं, बिथांमोनहा 9101299545, 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन।